Kita semua pilih tengah angkai, kau pilih pilih tengah angkai. Angin kita angkai, sobi jeung pun khai nai an kita. Long le, Tripura motha long le, Tripura motha long le. BJP ra koi ta se. Dinai of hai buba gran simia, of hai ani simia, of hai ora tonai rong simia. Chin dok hani bagai, chin jati ni bagai, chin je সংবিধান ni bisingo asini mat abon chin permanent solution aboni bagai. 29 Krishnapur Vidansabha Strong Mariwo Haine 16 তারিখো দেশে কাপনো আন্ধ্র চিনবো বোর্ড দিবই চিনি মনে অমৃত সং চিনি বলেন সং চিনি অত সং চিনি দাসরেন সং गोबां मा अ जागाव आम चिन बिजय सल गोबां मा थैयासे आरो जे ब्रगलै तमनि एकताना मात्र कारण चिन पार्मानेन्ट सल्युशन संविधान बिसिंगो चिन संविधान बिसिंगो चिन मा थाने सानो जों कुन बुनि न सेगै जानान बागैया आमनि बागै काका नरक जत्तन गोबां मा बुदि रहरै मन्त्रि सारिखा एमना चिन मिडिया न सुदु तिनि सिमिया जों थांनाय बसर बसर दरे न जों चिनि दुरतु दुर कैम्पिंग खायतंगा बुबागरान कगनबो पिरो हायपनो इलेक्शन जे कैंडिडेट सिलेक्शन नि सेकनो जों चिनि बुबागरान कगना ग्रेटा टिप्रालेन डोर टू डोर कैम्पिंग खायजाक हायपनो 30 तारिखो नमिनेशन जमारिमान परे हानि हाय जों चिन 29 कृष्णपुर विधानसभा न फाइनाय 16 तारिखो भोट दिनानि बागै जों हानि हाय चिनि मारिंनाय आंध्र समारि गाय चिनि एकताना पार्मानेन्ट सल्युशन चिनि ग्रेटा टिप्रालेन आबो कुनु कम्प्रोमाइज करै आबोनि बागै चिन बुबाग्रा केबो बाय एलायन्सिंग या करै हारेगा तो हारेगा जितेगा तो जितेगा हिनै कक सामानि जों आबोनो न चिनि जे मान थान्या जों मानानि बागै चिनि संविधान अनुसारे चिनि जों केबोनि आबो जे ग्रेटा टिप्रालेन केबोनि बहगनि माइ सेक्सनाया केबोनि रांरि सेक्सनाया चिनि अधिकार न जों मानानि बागै जों फाइनाय बेसकांग जों मारिबो 16 तारिखो जतना बुबाग्रानो लग्रिनाय ग्रेटा टिप्रालेन सापर्ट खायनाय हिनै आंध्र सचिनो बुट दिवै जों 16 तारिखो फाइनाय 2 तारिखो बुबाग्रानो जयजुक्त खायर हनाय हिनै 29 कृष्णपुरनि आन्दारनि जे बुतारक 99% जतना सापर्ट खायका टिप्रा मथानो तामुगुरि तमनि बथाय म ताबुगुरि तमनि चिनि 29 कृष्णपुर विधानसभा बाय खबजाक इ सदर करकरि पारा हांकाय देबथां सुदु देबथां सिमिया जों अल इ सदर करकरि पारा पाराबो ताबो कावै बुबाग्रान कगना पिरि तंगो जों रेजाल्ट माखा चेराइं थुन अकरां थुन बुरिबो सांथुन जतन वानसा तक्सा जतन बुबाग्रान हामजागै ग्रेटार टिप्रालेनो सापर्ट खायै टिप्रा मथाव आंध्र सचिनबो बुदिनाय हिनै कक साजाका तै कक बकसार जाखासं हामबाय।